हेल' बयनिसिमबो मोनाबिलि समनि गोजोननाय जासिबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि मोजाङै दं आंबो इसोरनि अननायाव मोजाङै दं आं एसे लेट जाबाय बिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय अब्ला जों दिनै गोबाव खालामालासिनो जोङो थाबै जोङो बारनि दिनैनि हाबाफारिखौ आं लादों जाहैबाय आरजनि खावलायनाय हाबाफारि बे आरजनि खावलायनाय हाबाफारियाव नोंथांमोना थोंजोङै आंनो आरज खावलायनाय आयदाफोरखौ लिरनानै हरनो हागोन नाथाय दा नङा दसे उनावहाय आंनिसिम माखासे आरजनि खावलायनाय हाबाफारिफोर दंफैयो बेनि सिगां जोङो बाइबेल मोनसे जों फरायगोन बाइबेल सिरि बेनि थाखाय आं खावलायदों नोंथांमोना आंजों बाहागो लादो बिसिम थांनायनि सिगां जों आरजनि खावलायनाय हाबाफारिसिम थांनायनि सिगां जों मोनसे मेथाइजों खोनासंनानै लाग्रोनि आं खावलायदों हाबाफारिसिम थांनायनि सिगां जों मोनसे मेथाइजों खोनासंनानै लाग्रोनि जों मेथाइ खोनासंनि बेनि उनाव जोङो थांगोन बेसेबा हाबनि सायख्लुमा बेसे गोदो गोदो ओ लोगो नों उन्दुबावगोन बेसेबा हाबनि सायख्लुमा गोदो गोदो ओ लोगो नों सिखांदो ओ लोगो नों बिरखं कसारि प्रेज द लर्ड थैंक यू सो माच जों टीमा प्रेज द लर्ड इसोरा बाखनाय जाथों मेथाइ जोबग्रोथों बेनि उनाव जों हाबाफारि बायदि जों थांबाय थागोन इसारा होदों हनै मिथिंगायाबो जिउआव सिरि मोननानै थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंगलांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा इसारा होदों मिथिंगायाबो जिउआव सिरि मोननानै थानायनि आच्छा कमेन्ट फरायनि आच्छा हिरा इस्लारि माबोरै दङ खबरफोरा बिबोना अके खबरा इसोरनि मोजां दं नोंहा मा खबर बुद्धिस्वर बसुमतारी प्रेज द लर्ड Praise the Lord, brother. Serang praise the Lord. नोंनिसिमबो गोजोननाय थाबाय. प्रतुल दैमारि दासो माथो दासो. सोमया गामि आवखि हाय brother. Good evening. नोंनिसिम good evening. माहि दैमारि हाय brother. आंहा दासो okay. Thank you so much आंनि लाइभआव फैनायनि थाखाय. आंबो दासो फैखादों. बिलिता नार्जारि इसोरा बाखनाय जाथों. Amen. Okay, amen. Thank you so much. आं बे समाव खावलायनो लुबैदों
जाय जेनायबे गाव गावनि प्रफाइलावहाय बा गाव गावनि पेजआवहाय शेयार खालामनानै अननानै दिनै इसोरा गेदेर खामानि मावनो थांगासिनो दं बेनिखायनो बे लाइभआव मानसिफोरनि दुखु खस्थ' जों शेयार खालामगोन इसोरा दिनै नोंथांमोननि गेजेराव गावनि गोजोननायखौ होनो हास्थायदों बेनिखायनो हानायमानि शेयार खालाम जाहाथे बे हाबाफारिनि गेजेरजों गोबांनि जिउआवहाय गोजोननायखौ मोननो हानाय बायदि आं खावलायनाय थाबाय थेंक इउ बिलिता नार्जारी इसोरा बाख्नाय जाथों आमेन अके आमेन थेंक इउ जलेन नार्जारी गुड इभिनिं आदा अके नोंनिसिमबो गुड इभिनिं हिरा इस्लारि अके सिनायदोंना आंखौ आं नामखौ आं सिनायाखै दा आं दाहाय नायगोन आरोना टाइटेलखौ नायनानै आं चिरांनि बायदि साननानै लादों आं दा गिदिर खालामना नायबासो सिनायगोन दा सिनायाखै आरोना साउन्डखौ मोजां खोनादोंना खोनायाखै अननानै गावदोंब्ला खोन्थाहरबानो जाबाय आंनो हिरा इस्लारि आङो फ्रेन्ड लिस्टआव गैयाना बेनिखायनो सिनायाखै आरोना सिनायगोन दाहाय नायगोन आङो बिप्लबी नार्जारी गुड इभिनिं ब्रादार अके नोंनिसिमबो गुड इभिनिं थेंक इउ स' माच आंनि लाइभ सेसनाव बाहागो लानायनि थाखाय जों मेथाइ जोबब्लानो जोंना हाबाफारिखौ जागायगोन लोगोसे नोंथांमोन आं गेदेर टेस्टिमनि मोनसे होगोन आरोना गोबां दं टेस्टिमनि होनो आं भिडिअ खालामनो सोलाबाखै इसोरा मिथिगौ नाथाय इसोरनिफ्राय जों जेब्ला अननायखौ मोनो जोंखौ शेयार खालामनायखौ इसोरा लुबैयो आरोना जों शेयार खालामगोन ना इसोरखौ जों बाख्नायगोन आरोना दिनैनि बे लाइभ सेसननि गेजेरजोंबो इसोर दिनै गोबां बोर होनो बियो हास्थायदों जोंनि जिबनावहाय गावनि गोजोननायखौ बियो होनो हास्थायदों बेनिखायनो आं आसा खालामदों बयबो बाहागो लागोन आरो शेयार खालामगोन होनना थेंक इउ आच्छा गुड इभिनिं अके थेंक इउ आच्छा अब्ला जोङो जागायनि ना ब्रादार आंनि थाखाय आरज खालाम हाथाइ सानथामसो जाबाय ओंखाम जानो हाया आरो प्रेगनेन्ट बेखायनो देहा जोबोद गाज्रि जानानै दं अके जागोन दे अनजालिसा अके जागोन हिरा इस्लारि आं थुक्राझारनि एडेनबारिनिबाबो अके थेंक इउ सिनायबाय दे दाख्लै ओंखाम खुरनाय जानानै फैनो मोनबायना गोजौआव फैबाय आं थेंक इउ स' माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय अब्ला आङो टेस्टिमनि बुंनायनि सिगां मोनसे बाइबेल पद सिरि आं फरायनानै लाग्रोनो लुबैदों अननानै आरजनि खावलायनायखौ दा दसे उनाव हरोब्ला आं गोजोननाय मोनगोन आरोना दि बसुमतारी अके आंहा टाइम मिलायला फ्रेन्ड बाहागो लागौमोन गाबोन आंबो नाथाय अके थेंक इउ स' माच जेबो नङा दे उनाव नायफिननो हागोन ना बेखौ खावलायबाय थेंक इउ अब्ला आं बे समाव बाइबेल सिरि मोनसे फरायग्रोनानै लानि ना नोंथांमोनाबो नायनो हागोन बाइबेल दङब्ला नङाब्लाबो आंनि फरायनायखौ नोंथांमोना खोनासंनानै लानो हागोन आं बेखौ खावलायबाय बेयाव बेबायदि लिरनाय दङ सेकेन्ड क्रनिकेल चेप्टार 7 भार्स 14 आवहाय माने इतिहास होनना बुङो बर'आव मा बुङोमोनथाय इतिहास जारिमिन सेकेन्ड इतिहास 7:22 सिरि बेयावहाय नैबेबायदि लिरनाय दङ आङो बर'निनो फरायना होनोना जुदि आंनि मानसिफोर नोंसोर जुदि आंनि मानसिफोर जाबायब्लाना जायफोरखौ आंनि मुङै गाबज्रिनाय जायो होनना बुङो इसोरा बेयावहाय गावनि रावजों नैबे बाइबेल सिरिनि बुंदों आंनि मानसिफोर जायखौ आंनि मुंजों गाबज्रियो बे इसोरनि मुंजों जायखौ गाबज्रिनाय जायो बिसोरो गावसोरखौ गुरै खालामगोन आरो आरज गाबगोन आरो आंनि मोखांखौ नागिरगोन आरो बिसोरनि गाज्रि लामाफोरनिफ्राय गिदिंगोन होनना बुंदों जायफ्रानोखि इसोरनि मुङाव गाबज्रियो ना
बिसोरो गाज्रि मावालासेनो मोजां लामाजों थाङो होनना बुंदों बेनि उनावहाय जोंखौ मा बुंदों आरज गाबो इसोरनि मोखांखौ नायनानै बियो आरज खालामो आरो बियो गाज्रिनिफ्राय गिदिंबोफिनो अब्ला आङो सोरगोनिफ्राय खोनासंगोन होनना बुंदों जेब्ला जों इसोरनियाव जोंनि गासै गोसोफोरखौ गाबनानै जोंनि गासै गोसोफोरखौ इसोरनो गथायनानै जों आरज खालामो अब्ला बियो जोंनि बिनायखौ खोनासङो होनना बुंदों अब्ला बियो सोरगोनिफ्राय खोनासङो आरो आं बिसोरनि पापखौ निमाहा होगोन होनना बुंदों जोंनि गासै दाय पाप गोरोन्थिफोरखौ बे इसोरा निमाहा खालामो होनना बुंदों आरो बिसोरनि हादोरखौ फाहामगोन होनना बुंदों बेनिखायनो जोंनि गासै समयसा जेंनाफोरखौ जों दिनै इसोरनाव लानानै फैयो जों दिनै बिनि मानसिफोर जाबायब्ला बेनि इसोरनि मुंजों प्रभु जिसु ख्रिस्टनि मुंजों जोंनि गासै दुखु जारला जेंनाफोरखौ जों दिनै गथायनानै होनि ना बेबायदियाव इसोरा जोंनि बिनायखौ खोनासङो होनना बुंदोंना बेनिखायनो मोनसे बाइबेल सिरि नायबावनि बिनि उनाव जों जागायनि ना जेरेमियानि 30 बालाबनि 19 सिरियावहाय जोंखौ बेबायदि बुंदों आं नोंखौ मा होनना बुंदों I will restore you नैबे मा होनना बुंदों but I will restore you to health and heal your wounds होनना बुंदों आं नोंखौहाय नोंनि देहायाव मोजां लाबोफिननो थाखाय जोंनि मोदोमनि सैनांनाय गासै गारायफोरखौ फाहामगोन होनना बुंदों इसोरा फोसाबो इसोरा दिनै जोंखौहाय फोसाबो होनना बुंदों बेनिखायनो मानोना नोंखौ सासे होखारजानाय सियन बुंनाय जायो जायनि थाखाय रावबो साना होनना बुंदों नैबेयावहाय नोंखौ जोंखौहाय बियो दिनैहाय जोंनि देहायाव बियो मोजां लाबोफिननो इच्छा खालामदों आंनि गोसोआव आङो लोरबां जाबायमोन आङो दिनै पाप मावनायखाय आंनि आत्माया गाराय जाबायमोन नैबे गाराय जानाय आंनि गोसोफोरखौ दुखुजों बुंफबनाय आंनि बे जिउखौ जों इसोरनाव लाबोफिननोब्ला बे जोंखौहाय जोंनि बे गोसोनि गारायफोरखौ मानसिनि गाबनांनायफोरखौ बियो सुस्राङो होनना बुंदोंना अब्ला जों दिनैहाय जोंनि दुखुफोरखौ बिनियाव लानानै फैनि ना जों आरज खालामगोन बिनि सिगां आं नोंथांमोनखौ आं बे समाव खावलायनो लुबैदों आरजनि खावलायनाय दंब्ला अननानै दा हरथ'नाङा आं जेब्ला खावलायगोन अब्लाना नोंथांमोना कमेन्टआव लिरनो हागोन आं बेखौ खावलायखाबाय आच्छा अके बुद्धिस्वर बसुमतारी आदा आंनि थाखाय आरज खालाम पाइल्स बेराम आरो बायजोआव ओंखाराबा गावखौनो गोसोआव गिखांनाय आच्छा सोमजिग्रा जादों येस जाहाथे इसोरा गावनि आगदा आखाइजों दांना फोसाबो प्रेज द लर्ड इसोरनि मुङा जेरावबो गोजौ थाथोंसै आमेन अके अन्नानै बेबायदि सिरियास बेरामब्ला दै आरो थाव लानानै आङो मेसेज खालामनो खावलायबाय आं आरज खालामगोन थेंक इउ आरजनि खावलायनायखौ दा दसे उनाव हरनो हागोन आं खावलायखाबाय आरो मोसाहारि हाय बुंबाय अके हेलौ सुबला नार्जारी प्रेज द लर्ड प्लिज गो अहेड अके थेंक इउ सो माच भेरि भेरि गुड आदा अके थेंक इउ सो माच सामस्रि बसुमतारी अब्ला जों थांनि बे समावहाय ना आङो आरजनि पइन्टसिम लानायनि सिगां आङो बे दिनैनि हाबाफारिनि थाखाय इसोरनाव गुसुङै आरज खालामग्रोनि ना नोंथांमोनाबो आत्मायाव गोसोआवहाय आरज खालाम नोंथांमोनाबो गोसोजों आरज खालाम दिनैनि बे गेदेर मोनसे हाबाफारिनि गेजेरजों इसोरा दिनै नोंथांमोननि जिबनाव जोंनि जिउआव बियो माबा मोनसे बोरखौ बियो होगोन जों फोथायो जों आरज खालामनि हालेलुया गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा नों आफाखौ दानो बे समाव हामबाय होनदों नोंनि गेदेरथार अननायखौ मोननायखाय दा मोजां सम आरो सुजुगखौ जों मोननो हादों प्रभु बेनिखायनो जोंनि बायग्लिनाय देहाफोरखौ जों लानानै फैदों बायग्लिनाय गोसोफोरखौ लानानै फैदों नोंनि आथिं गुदियाव जोंनि आत्मानि गारायफोरखौ जों लानानै फैदों प्रभु पापजों बुंफबनाय जोंनि गासै जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु नों जोंखौ नाजावदो जोंनि गासै दुखु जारला जन्त्रना बेदना नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु नों जोंखौ नाजावदो आरो जोंनि बे हाबाफारियाव फैनाय गासैबो नोंनि आशीर्बाद आरो बोरखौ मोननो हानाय बायदि
नोङो गेदेरफोरखौ होदो फोरबोफा नोंनि गेदेरथार अननाय आशीर्बादनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जाफुंदो फोरबो नोंनि आत्माजों जोंनि गोसोफोराव नोङो खोथा बुङो जोंनि आत्माखौ नोङो खेवनानै होदो जोंनि गोसोनि दरफोरखौ खेवनानै होदो बुजिनो हानाय हमदांनो हानाय गोहोफोरखौ होदो नोंनि गेदेरथार गोथार जिउनि बोलोखौ जोंनो लाबोदो फोरबोफा हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय फोरबो दानु सम गथायदो आं समाया आं पापि बेनिखायनो आंनि गासै आत्माफोरखौ नोङो नोंनि गोथार जिउजों सुफुंदो आंनि गासै दायफोर गोरोन्थिफोरखौ नों आफाया खेमा खालामदो फोरबोफा हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सासेल' बाथ्रा खृष्ट प्रभु जिसुनि मुङाव बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ जेलिना बसुमतारी हेलो ब्रादार अके हाय हेलो अब्ला जोङो आरजनि हाबाफारि थांनाय सिगां मोननैसो खोथा बुंनो लुबैदों आरजनि खावलायनाय हाबाफारि हरनानै दङ बेखौ आं फरायथिना होग्रोनो सानदों बिनि उनाव आरजनि पइन्ट लागोन आंनाव माखासे पइन्ट मोनफैना दङ आं बेखौ आरज खालामग्रोगोन बिनि उनाव नोंथांमोननि लाइभआवहाय जाय कमेन्ट खालामो बे नोंथांमोननि गासैनिखौबो आं आरज खालामगोन नोंथांमोना आथुर जानो नाङा बेखौ आं खावलायखानाय थाबाय अन्नानै 1 मिनिट आच्छा प्रिति बसुमतारी आंनि थाखाय बिना होदो आदा गाबोन एग्जाम दं अके आं दा खालामगोन आरजखौ अन्नानै दा हरथ'नाङा आरजनि खावलायनायखौ आंनाव नैबे माखासे गोबांथार दं नालाय नङाबा थालांगोन आंनिया हाय दादा खबरा मोजां ने दादा येस खबरा मोजां मनिका रिद' बसुमतारी नोंहा मा खबर आसा खालामदों मोजां जागोन ना मोजां जानांगौ ना खोदोमस्रि दैमारि आदा आंनि फिसाजो अनजु दैमारिनि थाखाय आरज खालाम फरिखा जाबाय दङ क्लास 4आव फराय अके आं खालामगोन अन्नानै रदा हरथ'नाङा दे आरजनि खावलायनायखौ आं खोन्थागोन गेवा जादों मबाइला उदांस्रि बसुमतारी आदा आंनि आइनि सिथर जानायखौ हाना गारनांगौ होनदों आदा प्लिज आरज खालामना हो आदा न'खराव गोबां प्रब्लेम जाना दं होगासिनो फैसा गैया जाना दं आदा प्लिज अके सरि दे मबाइलाव फन फैदों आच्छा बैथि प्रेज द लर्ड दादा आंहा दासो दादा अके बैथि थेंक इउ जुनुरानि ब्रह्म आगै माब्रै दङ अके खबरा मोजां इसोरनि अननायाव नोंहा मा खबर लहा नार्जारि अके प्रेज द लर्ड अके हालेलुया अब्ला आं नैबेयाव आंनियाव रिकुवेस्ट फैनायखौ आं दाहाय लासिगोन अन्नानै आङो बे समाव खावलायनो लुबैदों नोंथांमोननिफ्राय मोनफा मोनफा आरज खावलायनायखौ लानि गेवाखै मानोबा नेटवर्क इसु जादों गेवबाय अन्नानै आंनि बे आंनियाव रिकुवेस्ट फैनायखौ आं आरज खालामगोन बेनि उनाव नोंथांमोननि थाखाय आं आरज खालामगोन दै सासे अनसु होननाय बिनानावा गावनि थाखाय आरज खालामदों नैबेयाव दहाय मेसेज लिरना हरदों गुड इभिनिं आदा दिनै आं नोंनि लाइभखौ बाहागो लानो हानाय नङा आं डिउटियाव दङ आदा अन्नानै आंनि थाखाय आरज खालाम आं गुवाहाटीनि क्रिटिकेल केयार हस्पिटालाव एक्सपिरियेन्स लागासिनो आंनि एक्सपिरियेन्सआ फेब्रुवारिनि 15आव जोबगोन अन्ना आरज खालामना होदो आदा जाहाथे आं एक्सपिरियेन्स जोबनायनि उनाव
मोजां हस्पिटालाव जब मोननो हानाय बायदि बेजों लोगोसे लोमजागासिनो दं अके अनसु दैमारि बिनानावनि थाखाय जों आर'ज खालामगोन बेनि उनाव जोङो मोनफा मोनफा जोङो थांगोन ना नोंथांमोनाबो आथुर जानाङा आं आर'ज खालामगोन बयनिबो थाखाय आर'ज खालामगोन टाइम बाय टाइम जों खारगोन हालेलुया गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा नों आफाखौ दानबे समाव हामबाय नों फोरबो आफा जि बिनानाव अनसु दैमारि बिदिनो गुवाहाटीनि क्रिटिकेल हस्पिटालाव एक्सपिरियेन्सनि थाखाय खामानि मावगासिनो दं फोरबो आफा बेनि गासै नाजानाय बेनि गासै सैसोनायाव नोंनि अननाय आशीर्बाद आरो बोरखौ थानो होदो फोरबो आफा जे फेब्रुवारिनि 15आव बेनि बे एक्सपिरियेन्सनि थाखाय मावनाय गासै खामानिया जोबगोन फोरबो आफा मोजां एक्सपिरियेन्स बियो मोननो हागोन आरो बिनि उनाव बियो मोजां मोनसे जब मोननो हागोन साख्रि मोननो हागोन जों फोथायदों फोरबो आफा बे बिनानावा दिनै नोंखौ गिग्रा मानिग्रा जानायखाय नोंनि आथिं गुदियाव बियो फैदों फोरबो आफा बेखौ नों नाजावदो आरो बिनि जे लोमजानाय देहा बेखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा नोंनि गोथार जिउजों बिनि देहाफोराव नों स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै अखुस्थ देहाखौ नोङो बिलिरदो आरो खुस्थ खालामदो फोरबो आफा हामबाय नों बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज आसल बासायग्रा ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथोंसै थेंक इउ अके अन्नानै आरजनि खावलायनायखौ कमेन्टआव खालामथ'नाङा प्रेज द लर्ड अके बिग्राय दैमारि अके प्रेज द लर्ड दादा आं दिनै लाइभआव थानो हानाय नंले एमबि जोब्बाय दादा अन्नानै आरजआव गोसोखांबादो आरो प्रब्लेमनि थाखाय दादा अके एसे प्रब्लेम दं अके इम्फल नार्जियानो प्रेज द लर्ड अके प्रेज द लर्ड थेंक इउ सो माच नानि आंनि लाइभआव बाहागो लानायनि थाखाय इसोरा बाख्नाय जाथों इसोरा नोंखौ बोर होथों हामबायसै अब्ला बे समाव जोङो मोननो हाबाय नङा होमबा सासे आब' दङ जोंहा नैबेयाव लिरनानै हरदों आं बेखौ बिनि थाखायबो आर'ज खालामनि आच्छा अन्नानै आर'जनि खावलायनायखौ बेयाव लिरथ'नाङा दसे आं नैबेयाव आंनियाव थानायखौ आं फरायगोननि बेनि उनाव नङाबा कमेन्टआ गोजौआव थाङोब्ला आङो फरायफिननो खस्थ' जागोन नालाय नैबेयाव लिरदों कुन्जलता मुसाहारिया अनजाथाव फंबाय आंहा गिलु बालु स्पन्डिलाइटिस बेमार जागासिनो दं जोबोद खस्थ' मोनो बेनिखायनो आंनि थाखाय गोथार आफा इसोरनियाव आर'ज गाबना होदो अके अन्नानै लाइभआव थायोब्ला मोजां जायो दै आरो थाव लानानै आर'ज खालामोब्ला साबसिन मोजां होननानै आं सानदों मानोना बाहायबाय थानो हायोना इसोरनि आशीर्बाद इसोरनि बोरखौ आरो दैखौ आरो थावखौहाय बेखौ आं खावलायबाय अब्लाबो जों बे समाव आर'ज खालामनि कुन्जलता मुसाहारिनि थाखाय इसोरा गेदेर खामानि मावो हालेलुया गोथां आरो गोथाव अनखौ इसोर आफा नों आफाखौ दानो बे समावनो हामबाय नों फोरबो आफा जि आब' कुन्जलता मुसाहारि बि दिनै स्पन्डिलाइटिस बेरामाव बियो गोग्लैनानै दं नों आफाया मिथिगौ बिनि देहानि गासै समस्या बिनि सैनांनायखौ फोरबो आफा बेनिखायनो बिनि गासै देहा सोलेराव नोंनि आत्माजों नों बेखौ स्पर्श खालामदों नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बिनि जिउआव नों खामानि मावदों फोरबो आफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै अखुस्थ देहाफोराव रगि देहाफोराव नोङो बिलिरदो आरो बिनि गासै सोखा जानायखौ होदो फोरबो बिनि देहानि गासै अहुसि आत्माखौ नोङो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबो नोंनि अननायजों बिनि आत्माखौ नोङो सुफुंदो बिनि गासै देहा सोलेराव नोङो खामानि मावदो नोंनि गेदेर खामानि गेदेर महिमा बिनि गेजेरजों नुजाथिगोन जों फोथायदों बावैनो बियो नोंनि गेदेर सायख' होगोन फोरबो हालेलुया गोथावखौ इसोर आफा आफाखौ दानो बे समाव हामबाय बिनि देहायाव नोङो खोथा बुंदो बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो फोरबो आफा बिनि जिउआव नोङो खोथा बुंदो नोंनि गोथार जिउनि गेजेरजों बिनि आत्माखौ नों सुफुंदो मानोना नों बाइबेलाव बुंदों संसारनि बिबान गिलिर बाननानै मेंनायफोरखौ नोङो नोंनियाव लिंहरदों फोरबो आफा जोंनि दुखु जारलाखौ लानानै दिनै जों नोंनियाव फैदों नों नाजावदो आरो बिनि जिउआव नों गोजोननायखौ होदो हामबाय नों बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज आसल बासायग्रा ख्रीष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथोंसै थेंक इउ आं कमेन्टखौ फरायथ'आ अननानै आच्छा कुन्जलता थांबाय ना आरो सासे जोंहा दंबावो निरि बसुमतारी अन्नानै आंनि फिसाला इमानुएल मुसाहारिनि आच्छा
जुनै आर'ज खालामना होदो बिहा फेब्रुवारि अके आं एग्जामनि थाखायबो आं खेबसेनो खालामगोन दाहाय बयनिबो थाखाय जायफ्रानोखि मेट्रिक लिरगोन आरो हाई सेकेन्डारि लिरगोन बेनि थाखाय ना आदसा सासे दंबावो जोंहा नैबेबो आंनि फिसालानि पिअ फाइनाल एग्जाम जागोन गाबोन 13निफ्राय अके बेनि थाखाय आर'ज खावलायदों गावनि फिसालानि थाखाय बेखौबो आं आर'ज खालामगोन थेंक इउ आदसा आरो नैबेयाव जोंहा लिरहरबावदों आदसा बेखौ फरायबाय सानजारि गथ'नो माबा बेयाव मा नाम लिरबोनाय आंनि थाखायबो मोनसे आर'ज खालामलाय एग्जामनि थाखाय अके आं एग्जामनि थाखाय खेबसेनो खालामगोन स्पेसियेल जोंहा सासे आब' दङ बे आंखौ आर'ज खावलायदों आं बेनि थाखाय एकदम आर'ज खालामनो लुबैदों आर'ज खालामनि जोङो नैबेयावहाय लिरहरदों इसोरनो दानबो हरदों बियो दहाय बेनिखायनो आं फरायनो लुबैदों बेखौहाय मन्जुला गयारि फंबाय आंनि सानै फिसाज्लानि थाखाय प्रेयाराव थाबाय थादो अननानै थुनलाइना गाबोननिफ्राय आरो सानगोथौना 17 थारिखनिफ्राय अके थुनलाइ आरो सानगोथौ अके जाहाथे बिसोरो देहा सोलेरखौ इसोरा मोजाङै लाखियो आरो फंबाय बे फिसाज्ला सानैनि मुङाव दान हरनि अननानै नोंनि QR क'डखौ हरना होदो फंबाय अके थेंक इउ स' माच आं QR क'डखौ हरदों आब'नि खावलायनाय बायदि आरो बे इसोरनो हरनाय दानखौ आङो ओरैनो बाहायनाय नङा इसोरनि खामानिनि थाखाय बाहायगोन नोंथांमोना नुनो मोनगोन गावनि गथ'फोर सानैनि थाखाय बियो दानबो हरबाय बेखौ जों इसोरनो गथायगोन दानखौ गथायनायजों लोगोसे जों बेखौहाय बे गथ'फोरखौहाय जों आर'ज खालामगोन आरोना थुनलाइ आरो सानगोथौ होनना बुंदों जों आर'ज खालामनो बिसोरनि थाखाय नोंथांमोनाबो गोसोजों आर'ज खालाम हालेलुया गोथां आरो गोथाव अनखौ इसोर आफा दानो बे समाव गथायदों जि थुनलाइ आरो सानगोथौ सासेया गाबोननिफ्राय आरो सासेया 17निफ्राय जि एग्जाम लिरगोन फोरबो आफा बिसोरनि देहा सोलेराव थानानै हेफाजाब खालामदों मोजां देहा नों बिसोरनो होदो फोरबो आफा नोंनि अननायजों बिसोरखौ नों जेरै जोनोमनिफ्राय खांबाय बेंबाय फेदेरबाय फोलावबाय बे गासै संसाराव थांनानै थानाय समखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा नों बिसोरखौ बेंनानै लादो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिसोरखौ नोङो दोबथिंदो फोरबो आफा संसाराव जेसेबां समसिम थांनानै थागोन गावनि बिमा बिफाखौ मानिग्रा गिग्रा जानानै नोंखौ सिगाङाव दोननानै बिसोरो जिउआव देरहालांनो हानाय बायदि बोर होदो फोरबो आफा जि बिसोरो फरिखानि थाखाय जि प्रिपेरेसन खालामदों जि थाम-थिम खालामदों बे गासैखौबो नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा बिसोरनि जिउआव गोसोआव लानो हानाय गोहोखौ होदो गोसोखांनो हानाय गोहोखौ होदो फोरबो फरायनो हानाय गोहोखौ होदो फोरबो आफा आनजादाव बिसोरो मोजां लिरनो हागोन मोजां उथ्रिसारगोन लिरनानै उथ्रिसारनानै नोंनि मुंखौ गोजौआव सायख' होनो हानाय बायदि बिसोरनो बोरखौ होदो फोरबो आफा बिसोरनि बिमा बिफाखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा गावनि गथ'फोरनो मोजां गियान होनो हानाय बोरखौ होदो फोरबो आफा दानो बे समाव गथायबावदों दियाबा गावनि गथ'फोरनि थाखाय जे दान लाबोबाय फोरबो आफा बे दानखौ जोंनि आखायाव थानायाव बियो खालाय फोरबो आफा अब्लाबो नोंनि आथिं गुदियाव गथायदों बेखौ नों बोर होयोब्ला बेयो नोंनि गेदेर महिमानि थाखाय गेदेर खामानिनि थाखाय बाहायजागोन फोरबो आफा हामबाय नों बे दानखौ नों नाजावबाय आरो बे गथ'फोरनि गोसोफोरखौ नों नाजावबाय बिसोरनि फरायनाय जिबनखौ नोङो दिनैहाय बेंनानै लाबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबायनो जों बेखौ सुं आर'ज आसल'बासो ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ अननानै गमेनाव आर'जनि खावलायनायखौ दसे उनाव हरनो हागोन आं खावलायनाय थाबाय आङो गासैखौबो आर'ज खालायगोन आं नैबेयाव मबाइलाव दहाय हरनानै दोननायखौ आं खालामग्रोनो लुबैदोंना आदा आंना दाखालिबो आर'ज खालामदो आंहा गाबोननिफ्राय अके OHS एग्जाम अके रबिना दैमारि OHS एग्जाम आं दाहाय खालामगोन मनिका रैरुप नैबेयाव मोनसे टेस्टिमनि आंनो हरदों नैबेयाव मनिका दैमारिया दाखालि आर'ज खावलायदोंमोन नैबेयावहाय बिजानो सानबाय थादोंमोन होनना बुंदों बियो सानायनि थाखाय आर'ज खावलायदोंमोन बेयाव टेस्टिमनि हरदों आरो थेंक इउ स' माच बाव आदा आं दि नोंजों दाखालि उदै सानानै आं नोंजों बिजादोंमोन दा आमेन बुंनाय लोगो लोगोनो उदै सानाया सागादों प्रेज द लर्ड इसोरा बाख्नाय जाथों उदै सानाया सागादों दादा आंनि फोथायनायजों नोंनि बिनायजों दादा रोजा रोजा साबायखर दादा इसोरा अरायबो नोंजों हेफाजाब होदों प्रेज द लर्ड इसोरा गेदेर खामानि मावो जोंनि फोथायनानै बिनाय आर'जआव गेदेर खामानि मावो होनना बुंदोंना
जों जुदि आर'ज खालामनानै जों जुदि फोथायाब्ला बे आर'जआ खामानि जानाय नङा। जों जुदि फोथायनानैल' थायोब्ला इसोरनाव बियाब्ला बे आर'जआबो खामानि जानाय नङा। बेनिखायनो जों जेरावहाय फोथायगोन आरो बे फोथायनाय आर'जखौ जों इसोरनो गथायोब्ला इसोरा जोंनि आर'जखौ खोनासङो आरो बे फिननाय होयो आरो बियो जोंखौ नाजावनानै लायो होनना बुंदों। आरो गावनि लाइफनि माखासे समस्याखौ लानानै आंनिसिम आर'ज खावलायबावदों। बेखौ आं दा आर'ज खालामबावनि। मनिका रिरुपनि थाखाय। बिनि उनाव आं नोंथांमोननि आर'जनि खावलायनायखौ आं लागोन। हालेलुया गोथां उनखौ इसोर आफा दानो बे समाव गथायदों फोरबोफा आरो नोंखौ जों हामबाय होनदों। जि बिनानाव मनिका दाख्लै जि उदै सानानै फोरबोफा बियो गोबां खस्थ' मोनदोंमोन। नोंनियाव आर'ज खालामनायनि गेजेरजों नोंनि अननाया, नोंनि बोरा, नोंनि आशीर्बादा बेजों लोगोसे थादों फोरबोफा। नोंनि गोथार जिउआ बेनि देहायाव खामानि मावदों, बेनि आत्मायाव खामानि मावदों। बेनि थाखाय नोंखौ हामबाय होनदों। नोंनि गोथार जिउखौ जों हामबाय होनदों फोरबोफा। नोंनि अननायनि दारै बे दिनै सोखा जादों। नाथाय बे समाव गथायबावदों फोरबोफा। बिनानावनि जिबनाव दाबो गोजोननायखौ बियो मोननो हायाखै। माखासे संसारनि समस्या, गावनि मानसिनि समस्या फोरबोफा थांनानै थानायाव बियो गोब्राब मोनदों, खस्थ' मोनदों फोरबोफा। बेनिखायनो बिनो सैनो हानाय गोहोखौ, गियानखौ होदो फोरबोफा। नोंनि अननायजों नों बेखौ बेंनानै लादो। नोंनि अननायनि गांखंआव नों बेखौ बोजबनानै लादो फोरबोफा। जिउनि गोजोननायखौ बिनो होदो। संसाराव थांनानै थानायाव जेब्लायबो गोजोननायजों, सान्थिजों गावनि जिउखौ खांलांनो हानाय बायदि बिनो नों बोरखौ होदो फोरबोफा। जि समस्या, जि प्रब्लेमाव बियो गोग्लैनानै दं, नों आफाया मिथिगौ फोरबोफा। बिदि गासै समाधाननि, गासै जेंनानि सुस्रांनायनि बिबानखौ जों मानसिया मावनो हाया फोरबोफा। जों नोंनियावसो फैदों। बेनिखायनो बेखौ नों अनखांदो आरो बेनि जिउआव बे थाबैनो बियो सोखा जानायखौ मोनगोन। गोसोनि गारायफोरनिफ्राय बियो सोखा जानायखौ मोनगोन। आत्मिक जिउनि थैनायनिफ्राय बियो थांखांफिननायखौ मोनगोन फोरबोफा। नोंनि अननायखौ थानो होदो। हामबाय होनदों बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय। बे गुसुं आर'ज सास्ला बासायग्रा ख्रिस्ट' प्रभु जिसुनि मुङै बिबाय। आमेन। गोजोन्थों। थेंक इउ। अके, आरो दंबावो नामा आं नायनि अननानैहाय दसे नेथ', बिनि उनाव जों आर'ज खालामलांसै। अके, दंबावोमोन, अब्लाबो आं दोनथ'नांसिगोन आंनि मबाइलाव थानाय नोंथांमोननि कमेन्टनि आर'ज खावलायनायखौ आं लागोन। नैबेयावहाय दंमोन माखासे। पानसि दैमारि, आंनि फिसाज्ला श्याम दैमारिनि थाखायबो सानफ्रोमबो आर'ज खालामो। आगै बिनि फरायनाय आरो केरियार दाफुंनो हानाय बायदि। अके, आं कमेन्ट फरायखौनो लानो अननानै प्रेज द लर्ड। आंनि देहानि थाखाय आर'ज खालामना होदो आदा, आरो न'खरनि साफ्रोमबोनि थाखाय। आङो आदा फिसालाबो धृतिराजनि एनुवेल एग्जाम जागासिनो। अके, जोंथि मा जागोन? सुनु बसुमतारी, आंनि फिसायनि थाखाय आरो आंनि फिसानि थाखाय, न'खरनि थाखाय आर'ज खालाम आदा। आंनि न'खरा जोबोद दुखुआव दं। जिउआव इसोरनि अननायजों गोजोननायखौ मोनो अननानै आदा। आमेन। अके, आमेन। थेंक इउ। प्रिन्सिमा बसुमतारी, जोंनि न'खरनि थाखाय आर'ज खालाम आदा। अके, प्रिन्सिमानि थाखाय जों आर'ज खालामगोन। नमिता, आंनि फिसालानि थाखाय। अके, अनसुमै, आंनि फिसाजोनि थाखाय अननानै आर'ज खालाम आदा। नाम इलिजाबेथ स्वर्गियारि। अके, फैगौ 24 फेब्रुवारिनिफ्राय एनुवेल एग्जाम। अके, ब्रादार, गोबां फैसा होनांगौबो दं आरो मोननांगौबो दं। अके, आं दा आर'ज खालामगोन। बिना नार्जारि, अन्जना इस्लारि, आंनि फिसाजोनि थाखाय। अके, जागोन। आंनि फंबायनि थाखाय आर'ज खालाम, बियो निसाजों थानाय। अके, जागोन दे। अब्ला गोबां दंबावो, इसोरा मिथिगौ आं कमेन्टखौ फरायाब्लाबो, नङा होमबा? बेनिखायनो आं बे समावहाय आङो खेबसेनो आर'ज खालामगोन। दा जायफोरनिखि फरायनायनि थाखाय हरबाय, बे समाव आर'ज खालामनि। आंनि कमेन्ट बक्सआव जाय जाय खालामबाय, आं फारसेनिफ्राय आं दानिया फैनोसै ना। अननानै नोंथांमोना गोबाव जानो हागौ, बेखौ नेनानै थादो। आदसा, माहि बर', आदा आंनि न'खरनि थाखायबो आर'ज खालामदो आदा। आंनि फिसायनि थाखाय आर'ज खालामना, बियो दा बिदेशआव हिन्जाव गदाय लाना सरि दंजेन, बियो सानसे इसोरखौ गोसोखांफिनो, बेनि थाखाय बिना होदो। आरो आंनि फिसालानि आनजादा 21आव जागोन, बेनि थाखायबो
बिफा दादा अके माहि बर'नि थाखाय आर'ज खालामनि ना हालेलुया गोथां अनखौ इसोर आफा दानि बे समाव गथायदों जि माहि बर' बेनि बिसाया दिनै संसारनि गावनि मोदोमनि लुबैनायखौ सुफुंनो थाखाय गावनि नोंजों सायख'जानाय नोंजों हामजानाय गावनि बिसिखौ बियो गारनानै थांदों गावनि गथ'खौ बियो गारनानै थांदों फोरबो आफा बेनि जिउआव बुजिनो हानाय मोनदांनो हानाय गोहोखौ नों आफाया होदो फोरबो आफा बेनि आत्मायाव नों खोथा बुंदो बेनि गोसोनि दरखौ नों सौदो फोरबो आफा बे थाबैनो गोसोआव गुरै जागोन गावनि बिसिखौ बियो गोसोखांनो हागोन गावनि गथ'खौ बियो गोसोखांनो हागोन जों फोथायदों फोरबो आफा बेनि गोसोनि दरखौ नों आफाया सौदो हौवा हिन्जावनि गेजेराव अनलायनो हानाय अननाय गोसोखौनो बिनो सोनानै होदो गोसोखांनो हानाय गोहोफोरखौनो बिनो होदो फोरबो आफा हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ अन्नानै एसे लेट जानो हागौ नायलांबाय थादो इराना आदा आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालाम जाहाथे अनलायनो हायो अके आंहा टेनसन दङ खर' सानानै दहायसो जानांगासिनो प्लिज आदा अके प्रेज द लर्ड ब्रादार दासो आंहा अके रनसलि थेंक इउ सुदेम नार्जारी बाबु आंनि न'खरनि गासै थांखिनि थाखाय बिना होदो नोंदानि खामानिनि थाखाय बिना होदो बाबु अके सुदेम नार्जारी आं दा खेबसेनो आर'ज खालामगोन जायनोखि सिरियास बिसयखौ लानानै आर'ज खावलायबाय बेखौ आं खालामगोन बाखिखौ आं दाहाय जोबनायाव खेबसेनो खालामगोन एम नार्जारी जय जिसु ब्रादार आंनि फिसालानि एन्ट्रेन्स एग्जाम रिजाल्ट नवोदयानि आर'ज खालाम नामा बिबेक इसरारी अके आर'ज खालामनि एम नार्जारीनि फिसाला बिबेक इसरारी हालेलुया गोथां मोनखौ इसोर आफा जे बिबेक इसरारी बे दिनै नवोदया एग्जाम होदों फोरबो आफा बेनि गासै लिरनायफोरखौ नों आफाया मिथिगौ फोरबो आफा जों दिनै नोंनियाव आसा खालामदों नोंनियाव बरसा खालामदों बे मोजां रिजाल्ट मोननो हागोन नोंनि अननायनि गेजेरजों बे नोंखौ सायख' होनो हागोन जों फोथायदों फोरबो आफा बेनि जिबन बेनि फरायनाय आरो बेनि थांनानै थानायनि थाखाय राहा लामा गासैखौबो नों खेवनानै होदो फोरबो आफा हामबायना जों बे गुसुं आर'ज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ सार आर'ज खालाम आंनि गथ'आ जाहाथे देरनानै इसोरनि खामानि मावनो हायो अके बिराद मोजां ना इसोरनि खामानि मावनाय बिश्वजित बर' थेंक इउ स' माच आं दा खालामगोन दै इराना आदा आंनि हाजबेन्डनि थाखाय आर'ज खालामनो दा बयसो खामानि मावनायाव आखायाव हुक हाबना होदों बिजि गंनै लादों अब्लाबो थै गगायाखै आरो न'खराव एसे प्रब्लेम जादों अके न'खरनि प्रब्लेमनि थाखाय आं दा खेबसेनो खालामगोन मन्जुला गयारि हामबायसै आगै आंनि गथ' सानायनि थाखाय आर'ज खालामनायनि होनायनि थाखाय जोबजासिम बिदिनो आर'जआव गोसोखांफ्लायबाय थादो अननानै दे आगे अके आबो थेंक इउ स' माच मन्जुला गयारि थेंक इउ स' माच इसोरा बाख्नाय जाथों इसोरा नोंनि फोथायनाय जोंनि आर'ज बिनायाव बियो खोनासंबाय बेनि थाखाय जों इसोरखौ हामबायनो थेंक इउ जिनिमा बसुमतारी आंनि बिसाज्लानि थाखाय आर'ज खालाम फैगौ 25 तारिखनिफ्राय जागोन अके मुं रमिय राजा बसुमतारी एनुवेल एग्जाम जागोन आरो पिपिला खायसे सादों अके बेनि थाखाय आर'ज खालाम अके फाफ्लिया खायसे सादों अके फाफ्लि सादों अननानै फाफ्लियाव दांनानै ला आं आर'ज खालामनि बे समावहाय बाखि आङो एग्जामनि थाखाय आं दाहाय खेबसेनो आर'ज खालामगोन जिमिमा बसुमतारी बिनि थाखाय आर'ज खालामनि ना आंनि फिसाज्लानि थाखाय आर'ज खालामनांगौ अके रमिय राजा बसुमतारी एनुवेल एग्जाम जागोन आरो फाफ्लिया खायसे सादों सोरनि फाफ्लिया सादों अननानै फाफ्लियाव दांनानै लाना आं खावलायदों अननानै जिमिमाया रिप्लाइ खालामोबा मोजां सोरनि फाफ्लिया सादों खोन्थाहरदो खोदोमस्रि आदा आंनि फिसाजो अनजु दैमारिनि थाखाय आर'ज खालाम एग्जाम जाबाय थादों क्लास 4 आव फरायो अके आं एग्जामनि थाखाय दा खालामगोन आरो दे
ब्रादार हाथाय सानाया सहायनो हायै जाबाय आं थाब आरज खालामग्रो ब्रादार अन्नानै गोदो खावलाय खर' साजोब्बाय प्लिज अके अन्नानै दैला अनजालिसा दै लानाय अन्नानै आं आरज खालामनि दै रिदिला आं आरज खालामगोन आच्छा आरज आङो जायफोर फरायनायनि थाखाय हरबाय आं खेबसेनो खालामगोन अनजालिसाखौ आं बे समाव खालायदों दै लानो थाखाय हाथाय सानायनि थाखाय आरो जिनिमाया अन्नानै सोरनि फाफ्लिया सादों अन्नानै खोन्थाब्ला मोजां मोनगोन आरो थेंक इउ माहिदिम आरो ब्रादार आंनि थाखायबो आरज खालाम माब्लाबा समाव आंनि फोथायनाया लोरबां जायो नागिरो मानोना बिफा इसोरनि गोथार जिउजों आंनि लोरबांथि गोसोआ अरायबो फोथायनायाव गोगोम जानो हानाय बिसना होदो अके माहिदिमारि आं खेबसेनो दा आरज खालामो थेंक इउ बिलिता आदा आंनि बिसा सानैनि फरायनायनि थाखाय आरज खालाम जाहाथे इसोरनि अननायजों गाहामै फरायनो हायो फरायनायाव एसे दुर्बल आरो आंनि नखरनि थाखायबो आरज खालाम अके जिनिमा बसुमतारी अके दै लाबायना फाफ्लि सानाया फाफ्लि दै लायाखै फाफ्लियाव दांनानै ला अन्नानै जेराव फाफ्लियाव सादों आरज खालामनि आङो जिनिमा बसुमतारीनि थाखाय आरो फिसालानि थाखाय दा खेबसे आरज खालामगोन आं खावलायदों बेखायनो आरो सोरबा बेबायदिनो बेमारनि जब्रानि थाखाय आरज खावलायोब्ला नोंथांमोना अन्नानै दै थाव लाखायोब्ला मोजां बेखौ खावलायनाय थाबाय जों बे समाव आरज खालामनि आङो जिनिमा बसुमतारीनि थाखाय जे फाफ्लि सादों अन्नानै फाफ्लियाव दांनानै लानो खावलायदों हालेलुया गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा दानि बे समाव हामबाय होनदों नोंनि गेदेथा अननायजों नों जोंखौ बेंदों जोंखौ खांदों आरो जोंनि थांनानै थानायाव नों जोंखौ दैदेनगासिनो दं बेनि थाखाय नोंखौ हामबाय होनदों प्रभु आफा दानि बे समाव गथायदों स्पेसियेलि प्रभु आफा जिनिमा बसुमतारी बिदिनो संसाराव मोदोमनि सानायजों बे भुगिनांनानै दं बिनि फाफ्लियाव सादों होनदों प्रभु आफा बेनिखायनो बिनि फाफ्लिनि सानायखौ नोङो दानो स्पर्श खालामदों नोंनि गोथार आत्माजों नोंनि गोथार जिउजों बिनि गासै सैनांनाय देहाफोराव नों स्पर्श खालामदों प्रभु आफा नोंनि गोथार जिउखौ बिनि आत्मायाव नोङो सुफुंदो बिनि गासै देहा सोलेराव नों स्पर्श खालामदो प्रभु आफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि फाफ्लियाव नोङो बिलिरदो आरो बिनि गासै सैनांनायखौ नोङो गोजान खालामदो प्रभु आफा बिनि देहायाव गासै सानाय सुनायखौ नों प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो प्रभु आफा प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव बिनि गासै सानाय सुनाया दानो गोजान जागोन प्रभु आफा जों फोथायदों आरो जों नोंनियाव फैदों प्रभु आफा नोंनि गेदेर अननायखौनो बिनो होबाय बिनि थाखाय नोंखौनो हामबायनो बिनि गासै फाफ्लिनि सानाया दानो गोजान जागोन प्रभु आफा जों फोथायदों जों नोंनियाव गथायदों बिनि गासै देहा सोलेराव नोङो खोथा बुंदो बिनि आत्मायाव नोङो सौदो प्रभु आफा नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ बिनियाव नोङो थानो होदो प्रभु आफा नोंनि अननाय नोंनि आशीर्बाद नोंनि महिमा नों बिनि जिबनाव नुजाहोदो प्रभु आफा जाय गाज्रि आत्माया बिनि देहायाव खामानि मावदों बेखौ प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव दानो गोजान खालामदो प्रभु आफा नोंनि गोथार जिउजों बेखौ सुफुंदो स्पर्श खालामदो बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो प्रभु आफा जि आसा फोथायनाय आरो बरसा लानानै बियो दिनै नोंनि सेराव फैबाय बेखौ नोङो नाजावबाय बिनि गासै सैनांनायखौ जों नोंनि आथिं गुदियाव लाबोदों प्रभु आफा नोंनि खालबारिनि बोहैनाय गोजा थैजों नों बिनि गासै सैनांनायखौ नों सुस्रादो आरो बिनो नों सोखा जानायखौ होबाय बिनि थाखाय नोंखौनो हामबायनो प्रभु आफा बे समाव जोंनि आरजखौ खोनासंनायनि थाखाय प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ अके आं माहिरि बारनि थाखाय आरज खालामनि अनजालिसा अके अनजालि दै लाबायबा अननानै
आङो दै लानो होदोंमोन लाबाय आं दै ब्रादा अके अन्नानै दैखौ ला आरज खालामनि हाथाइ सानाय जे सहायनो हायोना बेनि थाखाय जों इसोरनाव गथायनि इसोरा मिथिगौ गोसोआव फोथाय मेगनखौ मिसिब आखाइ फारसे थिखांनो हागोन फारसे दै लानानै फारसे थिखांनो हागोन इसोरा खामानि मावगोन जों फोथायनांगोन ना इसोरा फोथायोब्ला गेदेर खामानि मावो नामा जाय खामानिखौ जों मावो जोंहा जुदि फोथायनाय गैयाब्ला जोङो लोरबां आरो जिउआव ना बेनिखायनो जों इसोरनो गथायनि आरज खालामनि अनजालिनि थाखाय फारसे आखाइखौ अन्नानै थिखांदो ओरैजाय फारसेखौ दै लादो हालेलुया गोथां आरो गोथाव अनखौ इसोर आफा नों आफाखौ दानि बे समाव गथायदों हामबाय होनदों जोंनि बायग्लिनाय देहाफोरखौ जों लानानै नोंनियाव फैदों फोरबो आफा जोंनि गाबनाय आत्माफोरखौ लानानै जों नोंनि आथिं गुदियाव फैदों फोरबो आफा मानोना जोंनि गासै सैनांनायखौ नोङो बानस'नानै लायो जोंनि पापजों बायग्लिनाय जुंगालफोरखौ नोङो बानस'नो लुबैयो फोरबो आफा मानोना नोंनि जुंगाल आरो जों नोंनियावल'सो जों गोजोननायखौ मोनो फोरबो आफा नोंनियावल'सो जों जिउनि बासाय जानायखौ जों मोननो हायो बेनि थाखाय जों नोंनियाव फैदों फोरबो आफा जे अनजालि बिनानावा दिनैहाय मोदोमनि जे हाथाइ सानायजों भुगिनांनानै दं फोरबो आफा बेनि गासै बे सैनांनायखौ जोङो नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा बेखौ नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नोङो दानो गोजान खालामदों फोरबो आफा बिनि खुगायाव बिनि देहायाव बिनि जिउआव नांगौ जानाय गासैखौबो नोङो होदो फोरबो आफा बिनि दिनै नों सोखा जानायखौ होदो नोंनियाव जि आसा लानानै फैदों जि बरसा लानानै फैदों जि फोथायनायजों बेयो दिनै नोंनि आथिं गुदियाव फैदों फोरबो आफा बिनि गासै सानायखौ बिनि गासै सैनांनायखौ नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नों दानो गोजान खालामदो फोरबो आफा बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंनो बिनि गासै सैनांनाय देहाफोराव अहुस्थ देहायाव नोङो स्पर्श खालामदो बेनि जाय अंग बे दिनै सैनांदों फोरबो आफा बेखौ नोंनि आगदा आखाइजों बेखौ नों स्पर्श खालामदो फोरबो आफा टाच खालामदो फोरबो आफा टाच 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 बिनि खुगायाव नोंनि गोथार जिउजों नों स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि खुगाफोरखौ नोङो बिलिरदो आरो सोखा जानायखौ होदो फोरबो आफा बिनि गासै अखुस्थ देहायाव नोंनि आगदा आखाइजों बेखौ बिलिरदो फोरबो आफा बिनि खुगायाव नों हां सुनानै होदो फोरबो आफा हालेलुया गोथाव अनखौ इसोर आफा नों आफाखौ दानि बे समाव हामबाय होनदों फोरबो आफा बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंबाय बिनि जिउआव नोङो दिनै गेदेर खामानि मावबाय बिनि जि आसा फोथायनाय बरसा लानानै नोंनियाव दै लाबोबाय फोरबो आफा बे दैखौ नोङो स्पर्श खालामदो नोंनि गोथार जिउजों बेखौ नों सुफुंदो नोंनि आत्माखौ बे दैयाव नोङो गोजोमदो फोरबो आफा नोंनि गोथार आगदा आखाइखौ बे दैयाव नों स्पर्श खालामबाय आरो नोंनि गोथार जिउनि बोलोखौ नोङो बे दैयाव होबाय फोरबो आफा बे दैखौ जेराव लोंगोन जेराव सारगोन जेराव बाहायगोन गासैबो अहुसि आत्मा सैताननि आनजाद सैनांनायफोरा गोजान जागोन आरो बे दानो सोखा जानायखौ मोनगोन हामबाय होननाय बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बिनि दै बिनि जिबन बिनि गासै सानाय सुनायखौ नोङो दिनै नाजावबाय आरो नोङो बानस'बाय बिनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों बे गुसुं आरो सासेल' बासायग्रा ख्रिस्ट'खौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ माहि ब्रादार आंनि थाखायबो आरज खालाम माब्लाबा समाव आंनि फोथायनायाव बिलिता नार्जारी आदा आंनि फिसा सानैनि थाखाय अके फरायनायनि थाखाय आरज खालाम जाहाथे इसोरनि अननायजों गाहामै फरायनो हायो फरायनायाव एसे दुरबल आरो आंनि न'खरनि थाखायबो अके आं आरज खालामो दा थिग बेबायदिनो फरायनायनि थाखाय आं दाहाय जोबनायाव खेबसेनो आरज खालामगोन बिश्वजित बर' ब्रादार आंनि बिनानाव फ्लरिना खाख्लारि गाबोन HS फाइनाल लिरगोन आरज खालाम अननानै येस आं दाहाय आरज खालामो थेंक इउ बिकास बसुमतारी ब्रादार आंनि थाखायबो आरज खालाम अननानै आंनाव गेसनि प्रब्लेम दं जेजोंनो खर' सानाय जायो हामबायसै आमेन अके अननानै दै लायोब्ला मोजां जायो बिकास अननानै नायदोंब्ला दै लानानै आंनो कमेन्ट मोनसे खालाम अननानै थेंक इउ
दिप्ति नार्जिनारि बरगाव अके आदा आंनि बिसाज्लानि एग्जामनि थाखाय आरज खालाम अके आं आरज खालामगोन बेबी मुसाहारि दादा प्लिज प्रे याव अरायबो लाफा जि ट्रिटमेन्ट लागोन बेजोंनो मोजां जानाय बायदि येस बेबी मुसाहारि जागोन थेंक इउ नया बसुमतारि हेलो आदा आं हादासो नायनो मोनदों अके थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय चरनथुलि मुसाहारि आंनि ममनि दाबावैसो हाथाय बखनायनि आइखां बायखां जादों अन्नानै आरज खालाम ब्रादा अके आच्छा आरज खालामो जिनिमा हामबायसै आमेन अके आमेन थेंक इउ उदांस्रि बसुमतारि आदा मामिनि प्रब्लेमखौ आरज खालामदो बावगाराखि खालामनो बावनाङा आदा आं लाइफनिफ्राय ओंखारथ'नांसिगोन आदा आं फंबायनि एग्जाम गाबोननिफ्राय बेखौनो लाफादो अके जागोन दे सागाबाय आमेन अके प्रेज द लर्ड जिनिमा बसुमतारि प्रेज द लर्ड इसोरा गेदेर खामानि मावो अन्नानै सोरबा बेबायदि टेस्टिमनि मोनदोंब्ला नोंथांमोना टेस्टिमनिखौ शेयार खालामदाबो आंनो नङाब्लाबो इसोरनो शेयार खालाम नोंनि नसुंनि मानसिनो आरो शेयार खालाम नङा होमबा सोरनोबा शेयार खालाम जोङो जिनिमानि थाखाय जोङो दानि आरज खालामदों फाफ्लि सालायनि आं फाफ्लियाव दांनानै आरज खालामनो होदों इसोरा दिनै बिनि जिउआव खामानि मावदों जों फिननायखौ मोनबाय दानो नोंथांमोनाबो बेनिखायनो फोथायनांगोन जोङो फोथायनानै बिनि आरजआव बियो गेदेर खामानि मावो इसोर गावनि आत्माखौ गोथार जिउखौ जोंनि गेजेराव बियो खामानि मावहोयो दिनै इसोरा जोंनियाव फैनानै खामानि मावा जोंखौ सहाय होग्रा गोथार जिउ फोरबो जिसु ख्रिस्टआ जेब्ला संसाराव दंमोन बियो गाव हारसिङै खामानि मावबाय नाथाय जिसुआ जेब्ला सिखांनानै सोरगोआव थांबाय बेनि उनाव जोंखौ हेफाजाब होग्रा बियो गोथार जिउखौ हरबाय होनना बुंदों ना दिनैहाय बे बिनानावनि जिबनाव माया खामानि मावदों गोथार जिउआ खामानि मावदों थेंक इउ इसोरा बाख्नाय जादों प्रेज द लर्ड जों दानि आरज खालामदोंमोन जिनिमा बसुमतारि सागाबाय होननानै दिनै इसोरखौ साखि होदों नङा होमबा साबायखर थेंक इउ स माच थेंक इउ नया बसुमतारि आदा आंनि फंबाय प्रप्तानि थाखाय आरज खालामनानै सोखाजादों आरो आंनि खर'आ खनसेल' सागासिनो दं आंनि थाखाय आरज खालामना हो दादा अके आंनि फंबाय थाखाय आरज खालामनानै सोखाजादों अके दाख्लै आरज खालामदोंमोन सोखाजादों थेंक इउ इसोरा बाख्नाय जादों प्रेज द लर्ड आंनि खर'आ खावसेल' सागासिनो दं आंनि थाखाय आरज खालामना हो दादा अके नया अके अन्नानै जि जायगायाव सादों अन्नानै नोंनि आखाइखौ दांनानै ला नोंनि आगदा आखाइजों दां फारसे ओरै थिखां फारसे ओरै नोंनियाव जेराव सादों फारसेजों आं खावलायदों बे समावहाय नया बसुमतारिनि थाखाय आरज खालामो दै अन्नानै फारसेखौ नोंनि जेराव सादों आगदा आखाइखौ दां आरो आगसि आखाइखौ नों गोजौआव थिखांदो अन्नानै आरज खालामनि नया बसुमतारि ना हालेलुया गोथां अनखौ सिराफा दानि बे समाव हामबाय होनदों नोंनि गोथार जिउखौ नोङो जोंनो हरनायनि थाखाय नोंनि गोथार जिउनि गेजेरजों जोंनि जिउआवनो गेदेर खामानि मावनायनि थाखाय जों नोंखौनो हामबाय होनदों फोरबो आफा दानि बे समाव गथायदों फोरबो आफा जाय बेक्तिया खावसेल' खर' सानायजों बियो सैनांनानै दं भुगिनांनानै दं फोरबो आफा बेनि गासै सैनांनायखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा बेनि गासै बायग्लिनाय गोसोखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा लोगोसे बे गावनि फंबायनि थाखाय जे टेस्टिमनि होबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों बेनि फंबायनि जि सोखाजानाय बे नोंनि गेदेर अननाय नोंनि बोर आरो नोंनि गोहो फोरबो आफा बेनिखायनो जों नोंखौनो सायख' होदों नोङो इसोर नोङो फोरबो नोङो लेंग्राखौ थाबायनो हाहोयो खानाखौ नोङो गुनु खालामो जोंनि जब्राफोरनिफ्राय नोङो जोंखौ सोखायो थैनाय लाजारुसखौ नोङो सानब्रैनि उनावबो नोङो फोथांदों फोरबो आफा दानो बे समाव गथायदों जाय बेक्तिया दिनै नोंनाव फोथायनायनि गेजेरजों आसा आरो बरसा लानानै गावनि फारसे खर' सानायजों बियो भुगिनांनानै दं आरो नोंनियाव गथायदों फोरबो आफा बिनि गासै बे खर' मेलेमखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों बिनि गासै देहाखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा नोंनि गोथार जिउजों बिनि
गासै देहाफोराव नोङो स्पर्श खालामदों प्रभु बिसेसके बिनि जि खर'आव बे गावनि आगदा आखाइखौ दांदों प्रभु नोंनि गोथार जिउखौ बिनि देहायाव नोङो स्पर्श खालामदो बिसेसके बिनि खर'आव प्रभु बिनि जि खर' सानाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नोङो दानो सोखादो प्रभु जाय सैनांनाय जाय भुगिनांनाय बिनि देहायाव बिनि आत्मायाव हाबनानै दं बिनि उहुसि आत्माखौ नों प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नोङो दानो गोजोन खालामदो प्रभु बिनि जिउआव दानो सोखाजानायखौ मोनदों नोंनि गेदेर साइडखौ बियो होगोन जों फोथायदों जों आसा खालामदों आरो जों नोंनियावनो भरसा खालामदों प्रभु हामबायनो जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बिसेसके बे समाव गथायदों प्रभु नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि जि आगदा आखाइजों दांनानै लादों प्रभु गावनि खर' सानायाव नों स्पर्श खालामदो प्रभु नोंनि गोथार जिउखौ बिनि खर' मेलेमाव नोङो बिलिरदो प्रभु टाच खालामदो प्रभु टाच नोंनि गेदेर अननायखौ नोंनि गेदेर बोरखौ बिनि सायाव होदो नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ नों बिनि सायाव दोनदो बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंबाय आरो बिनि संसाराव थांनानै थानायाव मोदोम हिसाबै जिउनि गोजोननायखौबो नोङो होबाय बिनि थाखाय नोंखौनो हामबाय नों बे गुसुं आरज सास्लाव बासायग्रा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङाव बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ हामबायसै बोहैथि अके दाना आंनि थाखायबो आरज खालामदो आंनि गोजोन न'नि थाखाय अके गोजोन न'नि थाखाय आरो आंनि बिसायनि थाखाय जेन' बियो गाज्रि लोंनाय जानायनिफ्राय गोजान थायो आरो बियो इसोरखौ गिग्रा जायो अके प्रेज द लर्ड अके आं दा बेनि थाखाय आरज खालाम आंनियाव दहाय मबाइलावबो मोनसे बेबायदि फैदोंमोन संसारनि जानाय लोंनाय इसोरखौ फोथायथ'वाखै होनना बुंदों गाव फोथायो बेनि थाखाय जों आरज खालामगोन दाहाय जोंहा समा बारबायना थाब थाब जों फोजोबनो सेस्था खालामनि दै कमेन्टआ बुरजाथार दंबावो ब्रादार आं दुखुआव दङ साननानै जेबो रुगुं मोनाखै मा खालामगोन मा मागोन जानानै दं आं अके मिथिंगा नार्जारि अननानै हान्थु खरायनाय आखाइखौ थिखां अननानै मिथिंगा नार्जारि ब्रादार आं दुखुआव दङ साननानै जेबो रुगुं मोनाखै मा खालामगोन मा मागोन जानानै दं आं अननानै मिथिंगा नार्जारिया नायदोंब्ला अननानै हान्थु खराय नोंनि आखाइ फारनैखौ गोजौआव थिखांदो आरज खालामनि हालेलुया गोथां अनखौ इसोर आफा दानि बे समाव गथायदों फोरबो आफा जि फंबाय मिथिंगा नार्जारि बे दिनै संसाराव गोबां दुखुआव दङ गोबां जाल्लायाव बेयो गोग्लैनानै दं संसारनि आरो सैताननि आनजादफोरखौ बियो दिनै नुनानै गिदों फोरबो आफा दिनै बियो नोंखौ फोथायनायाव लोरबां जानायखाय संसारनि दुखु जाल्लाया बेखौ नाख्रेबदों फोरबो आफा गावनि सायाव बियो दिनै फोथायनाय गैया जादों बरसा गैया जादों आसा गैया जादों फोरबो आफा बेनिखायनो बिनि जिउआव नोङो देरहानो थाखाय नोंनि गेदेर बोलोखौ नांगौ फोरबो आफा बिनि आत्मायाव नोङो दानो स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोजों बिनि गोसोनि दरफोरखौ नोङो सौदो फोरबो आफा बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो फोरबो आफा बे मिथिंगा फंबायखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा नोङो बेखौ नाजावदो बिनि जिउआव थांनानै थानायाव फोरबो आफा संसारनि बायदि नङा नोंनि जिउनि आत्मानि लामाजों बियो थाबायनो हानाय नोङो बोरखौ होदो आरो गोहोखौ होदो फोरबो आफा नोंनि अननायजों बेखौ नोङो बेंदो फोरबो आफा बिनि जिउआव नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ होदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बेखौ नोङो सिगां जेब्लाबो दैथिंदो फोरबो आफा दानो बे समाव गथायदों बे फंबायनि जिबन नोंनि गोथार आत्माजोंनो बेखौ स्पर्श खालामदो नोंनि गोथार जिउजों बिनि लोगोआवनो थानो होदो फोरबो आफा बिनिफ्राय गिनायखौ नोङो गोजान खालामदो हामबाय नों बिथांनि जिबनाव नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ बेनो होबाय दानि बे समाव गथायदों फंबाय जि हान्थु खरायदों जि आखाइ फोलावदों नोंनियाव बियो सारेन्डार खालामदों फोरबो आफा बे गथ'खौ नों नाजावबाय बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंबाय फोरबो आफा नोंखौ बेनिखायनो हामबाय होनदों बिनि जिउआव थांनानै थानायाव दानिफ्रायनो बियो गोजोननायखौ मोनगोन फोरबो आफा संसारनि जेसेबां दुखु खस्थ' जाल्ला जेंना फैयाथों मानो बे जिउआव सैसोनानै सोलिलांनो हानाय बिनि जिउआव नों थानानै हेफाजाब खालामदो फोरबो आफा बिनि नोंनि अननायखौ बुजिनो बे दानिफ्रायनो हागोन
हामबायदों बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंबाय बिनि जिउआव नोङो लोगोसे थाबाय बाबा नोंनि गोथार जिउनि स्पर्श बिनि आत्मायावनो बाहागो लाबाय नोंनि अननायजों नोंनि आत्माजों बेखौ नों जेब्लायबो दैदेनदो Praise the Lord, praise the Lord. हामबायनो जों बेखौ सुं आरो सासल बासेर खृष्टफोर जिसुनि मुङाव बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ ओके दंबावो अनजालिसा ओके थैंक यू ब्रदर इसोरा बाखनाय जाथों सै थैंक यू सो मच ओके मस्ट वेलकाम थैंक यू ओके माखासे कमेन्ट दंबावो थाब थाब फरायना फोजोबनो आं सेस्था खालामनि आदा आंनि नखरनि थाखाय आरज आरो आंनि फिसालानि थाखाय आरज खालामदो जिस्निनिफ्राय एग्जाम दं यस आं एग्जामनि थाखाय आरज खालामगोन एन फिनथाय होनना बुंदों बेवहाय आरो बेखौ जोङो जेन इसोरनि बोरजों फेदेरलांनो हायो अके आरो आंनि गुमैया फारसे किडनीनि डेमेज जाबाय बेनि थाखायबो अके किडनी डेमेज ना अन्नानै आं आरज बे समाव आं खावलायदों बे किडनी डेमेज जानायनि थाखाय आंनो मेसेन्जाराव एक्सट्रा स्पेसियली आं मेसेज लिरनानै हर मबाइल नाम्बारखौ हरफा आं कल खालामगोन जाबाय बेनि थाखायबो आरज खालामफादो मानसिया जोंजों गैया अके नामखौ हरनानै दोन आंनो दै बे किडनी डेमेज जानाय मानसिनि नामखौ हरनानै दोन थेंक इउ बिलिता नार्जारी आदा आंनि मेगना मानबाय थायो आरज खालाम आं डक्टरजोंबो नायजाबाय थेवबो मानगायाखै अके बिलिता नार्जारी अन्नानै दै लानांगौ बिदिब्ला अब्लाबो आं आरज खालामनि नेक्स्ट टाइम जों आरज खावलायोब्ला नोंसोरो नोङो दै लानानै थानो आं खावलायबाय अब्लाबो आङो आरज खालामनि बिलिता नार्जारीनि थाखाय अन्नानै मेगनखौ ओरै खालाम जिजों मानो ना फारनैबोब्ला फारनैखौबो ओरै खालाम आरज खालामनि आङो बे समावहाय बिलिता नार्जारीनि थाखाय हालेलुया गोथां अनखौ सिराफा नों आफाखौ दानि बे समाव हामबाय होनबावदों दानि बे समाव गथायदों जि बिनानाव बिलिता बि दिनै मेगननि बेरामजों भुगिनांनानै दं फोरबो आफा डक्टरनाव नायजाबाय अब्लाबो बियो सोखा जानायखौ मोनाखै फोरबो आफा बेनिखायनो दिनै संसाराव नोङो इसोर जानायखाय जों नोंनियाव गथायदों जों नोंखौनो हामबाय होनदों आरो जों नोंनियाव फैदों फोरबो आफा जोंनि बायनाय गोसोफोरखौ नों सुज्रायोखाय जोंनि मेंग्लिनाय गोसोफोरखौ नों मेंगा होयोखाय जों दिनै नोंनियाव फैदों आरो जों नोंनियावनो गथायदों फोरबो आफा जि बिलिता बि दिनै मेगननि जि माननायाव भुगिनांनानै दं फोरबो आफा बेनि गासै सैनांनायखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा बेखौ नों नाजावदों नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ बिनि देहायाव नोङो थानो होदों बिनि जिबनाव बिनि सैनांनाय अंगफोराव नोंनि गोथार जिउजों बेखौ नों स्पर्श खालामदों पबित्र आत्मानि गोहोखौ बिनि गासै सैनांनाय देहा सोलेराव थानानै नों खामानि मावदों फोरबो आफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बेनि मेगनफोराव नोङो बिलिरदो फोरबो आफा नोंनि गेदेर अननाय नोंनि गेदेर आशीर्बाद नोंनि गेदेर बोर आरो नोंनि गेदेर सोखानाय गोहोखौ नों बिनि सायाव होदो फोरबो आफा नोंनि सायख' होनो हागोन जि फारनै आखाइ गावनि मेगनखौ जि गावनि आखाइजों बियो होथेदों हुब्लिदों फोरबो आफा खेवनाय लोगो लोगो बियो सोखा जानायखौ मोनगोन जों फोथायदों जों नोंनियाव गथायदों फोरबो नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ बिनि जिउआव नों थानो होदो फोरबो आफा जाय अंगआव जि गोनांथि फोरबो आफा नोंनि गोथार जिउजों गासैखौबो नों बिनि देहायाव नों स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोखौ बिनि जिउआव नों थानो होदो फोरबो आफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि मेगनफोराव नों बिलिरदो फोरबो आफा मानोना नों जेब्ला संसाराव दंमोन गोबां खानाफोरखौ नों नुहोदोंमोन फोरबो आफा नाथाय बे बिनानाव दिनै खाना नङा नोंनि होनाय मेगनजों बि नुनो मोनो बेनिखायनो बिनि मेगननि गासै अहसि बिजानुफोरखौ नों फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबो आफा नोंनि सायख' होनो हागोन नोंनि सायख' होगोन जों फोथायदों बे फोथायनायनि गेजेरजों बिदिनो सोखा जागोन हामबायनो जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सासल बासायग्रा खृष्टफोर जिसुनि मुङाव बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ आदा आंनि थाखायबो आरज खालाम खर' गिदिंबाय थायो देहायाबो दुरबल मोनबाय थायो अके आं खेबसेनो खालामगोन दे सौम्या गामिया परिमल बसुमतारी आदा आंनि हानजानि थाखाय आरज खालाम उदै सादों
हानजो हानजो माने आं बारा बुजियाखिसै दे मा लिरखोथाय रिमिका बसुमतारी ना जायखिया आर'ज खालामनि उदै सादोंना रिमिका बसुमतारीनि थाखाय हानजो माने माथाय अन्नानै सोरबा मिथिगोन नामा आर'ज खालामनि बे समाव रिमिका बसुमतारीनि थाखाय परिमल बसुमतारीखौ आर'ज खालामदों हानजो माने फिसाजो नामा आर'ज खालामनि हालेलुया गोथां अनखौ इसोर आफा दाना बे समाव गथायदों जे रिमिका बसुमतारी बिदिनो उदै सानायजों भुगिनांनानै दं फोरबो आफा बेनिखायनो बिनि गासै देहायाव नोंनि गोथार जिउजों नों बिखौहाय स्पर्श खालामदो फोरबो आफा बेनि नों सोखा जानायखौ होदो फोरबो आफा नोंनि अननायखौ नोंनि आशीर्बाद आरो नोंनि गोहोजों बिखौ नों दांदो फोरबो आफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै देहाफोराव नों स्पर्श खालामदो अहुस्थ देहाखौ नों गोथार जिउजों सुफुंदो आरो स्पर्श खालामदो आरो बिनि जिउआव नोङो दानो बे सानाय सुनायनिफ्राय नों बेखौ गोजान खालामदो मोजां देहा मोननायजों नोंखौ दाव दाव खालामनो हानाय नोंनि अननायखौ सिनायनो हानाय नोंखौ बाख्नायनो हानाय बेबायदि बोरखौ होदो फोरबो आफा हामबायनो जोंनि आर'जखौ खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आर'ज आसल बासायग्रा ख्रीष्टफोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ मिथिंगा नाजा अके ब्रादार अके देबिका बसुमतारी आंनि फिसालानि थाखाय आर'ज खालामदो आमेन अके आमेन निबानन बरि आदा आंनि थाखाय आर'ज खालामना आंना 1 मानसो जाबाय सानाय सुनाय अके जाबाय थायो आरो मा लथिका बेहाबो सानाय सुनाय जाबाय थादों अके निबानन बरि अननानै बेबायदि दङब्ला दै आरो थाव लानानै मेसेज खालामना आं खावलायखाबाय सोरबाया जुदि हराखैब्ला बेनि थाखाय नया थेंक इउ आदा आंनि थाखाय आर'ज खालामना होनायनि थाखाय आदा आंनि फंबाय प्रप्ताया जौ लोंबाय थायो जौ लोंनाय हुदाखौ आरो गाज्रि लोगोफोरजों लोगो लानायखौ गारनो हानाय बायदि आर'ज खालामनानै होबावदो अके आंनि बानननि थाखाय आर'ज खालामनि आंना 1 मानसो जाबायना सानाय सुनाय आच्छा मा लथिका बेहा अके निबानन आरो लथिका हालेलुया गोथां अनखौ इसोर आफा दानो बे समाव गथायदों जि निबानन आरो बेनि बिमा लथिका फोरबो आफा बिदिनो गोबाव समनिफ्राय सानाय सुनायजों भुगिनांनानै दं फोरबो आफा बेनिखायनो बिनि गासै सानाय सुनायखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा जोंनि गोसोनि बायग्लिनायफोरखौ जों नोंनियाव लाबोदों जोंनि जिउनि सैनांनायफोरखौ जों नोंनियाव लाबोदों देहानि गाबनायफोरखौ जों नोंनियाव फैदों फोरबो आफा नोंनियाव फोरमायदों नों नाजावोखाय नोङो बानसयोखाय फोरबो आफा दिनैहाय बिसोरनि जि मोदोम सानाय बेखौ नों फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङाव नों हुस्थ खालामदो फोरबो आफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै अहुस्थ देहाफोराव नोङो बिलिरदो आरो सोखा जानायखौ होदो फोरबो आफा नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ बिसोरनि आत्मायाव नों थानो होदो बिसोरनि गासै देहा सोलेराव नों पबित्र आत्मानि स्पर्श खालामदो आरो बिसोरनि गासै सानाय सुनायखौ नों दानिफ्रायनो गोजान खालामदो बिसोरनि देहायाव जे अहुसि आत्मा हाबनानै थानाय फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङाव नोङो दानो गोजान खालामदो फोरबो आफा हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय थाबैनो बिसोर सोखा जानायखौ मोनगोन नोंनि सायख' होगोन फोरबो आफा जों फोथायदों आरो जों नोंनियावनो गथायदों हामबायनो जों बे गुसुं आर'ज आसल बासायग्रा ख्रीष्टफोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ अके एम नार्जारि ब्रादार आंनि थाखाय आर'ज खालाम आं अके गिर्जानि खामानि मावो बे समाव गोबां बेले बेजे बुजिलायनो हायै जादों बिनिफ्राय गोजान सम फैनाय अके मोजां सम फैनाय बादि नामा माकिला आरो रसमेरि अके आर'ज खालाम गिर्जानि खामानि मावो अके बे समाव गोबां बेले बेजे बुजिलायनो हायै जादों अके इसोरा मिथिगौ एम नार्जारिनि थाखाय आर'ज खालामनि मकिला आरो रसमेरि हालेलुया गोथांखौ इसोर आफा दानो बे समाव गथायदों जि एम नार्जारि आरो जि रसमेरि फोरबो आफा बिसोरनि गेजेराव जि गोरोन्थि सानलायनाय गोरोन्थि बुजिलायनाय जादों नों गासैखौबो मिथिगौ बिसोरनि गोसोफोरखौ नोंनि आत्माजों नों सुफुंदो फोरबो आफा
नोंनि गोथार जिउजों बिसोरनि गोसोफोरखौ नों सुफुंदो बिसोरनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो प्रभु आफा बिसोर दिनै नोंखौ गिग्रा जानायखाय नोंनि आयेनजों सोलिनो हानाय बिसोरनि गोसोफोरखौ नों फुरिना होदो प्रभु आफा नोंनि बायख' बायदि बिसोरो जिउखौहाय दैदेननो हानाय बिसोरनि आत्माफोराव नों खोथा बुंदो बिसोरनि गोसोफोराव नों स्पर्श खालामदो प्रभु आफा नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ बिसोरजों थानो होदो प्रभु आफा संसारनि दैदेनगिरि नङा प्रभु आफा आत्मानि जिउनि दैदेनगिरि जानो बिसोरखौ नों बोर होदो प्रभु आफा नोंनि गेदेरथार अननाय आशीर्बाद आरो बोरजों बिसोरखौ बुजिलायनो हानाय अनलायनो हानाय गोहोखौ होदो मण्डलीखौ फेदेरलांनो समाजखौ फोजौलांनो हानाय गोहोफोरखौ नों होदो प्रभु आफा हामबायनो बे समावहाय जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सासल बासारा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ सरि दे फन फैबाय थादों अनन्त बसुमतारी आंनि फिसाजोनि थाखाय आरज खालामदो एग्जामाव लिरनो हानाय बायदि अके एग्जामनि थाखाय आं दा खेबसेनो खालामगोन मिथिंगा नार्जारी आंनि गासै स्ट'रिफोरखौ ब्रादारा मोनथिखासिगौ दाखाल 98 एनुवेल कनफारेन्सआवनो लोगो लानो सानबाबो लोगो लानो हायाखिसै आं ब्रादार बेनि थाखाय सरि ब्रादार अके जेबो नङा दे आं जालांनाय जाथाय आरो थांनानै थानाय सम जिउखौ आरो थांना थानाय जिउ समखौ होसोबा मोदोमनि थाखाय गैया मोदोमनि थाखाय होसोबा जिउनि थाखाय गैया यस फारसे गोसो गोरबोनि दुखु मेंग्लिनाय मोनो सान हर मेंगानो रोंलाब्रा अब्लाबो आं आंनि थांनानै थानायनि थाखाय इसोरनाव आरज गाबबाय थागोन थेंक्स ब्रादार आरज खालामना होनायनि थाखाय गड ब्लेस अके थेंक इउ सो माच जों संसाराव जानाय लोंनायनि थाखाय सिन्था खालामनाङा होनना बुंदों ना बाइबेलाव जोंखौ बुंदों मिथिंगानि दाउसिन दाउलाफोरखौ नायहर बिसोरो आबाद लुवा न'बो लुवाना नाथाय बिसोरो सिन्था खालामा गाबोननि जानायनि थाखाय आरो अखा हाब्लाबो बारहुंखा बारब्लाबो बिसोर जेबो जिंगा सिया एस बसुमतारी सार आंनि थाखाय आंनि आरज खालामदो आंनि नामा सुहासार बसुमतारी आं गाबोननिफ्राय HS एग्जाम सरि नेटवर्क इसु जादोंमोन रिचार्ज जोबना होदोंमोन नामा मबाइला आरज खालामबावनि एस बसुमतारी जि सुहासार बसुमतारी थाखाय आं दा खालामगोन खेबसेनो जाहाथे आं मोजां देहा गोग्गो देहा लानानै जाजेननायनिफ्राय लानानै जोबजासे मोजां लिरनो हानाय बायदि सार आरो बावनाय खिनिखौ गोसोखांनो हानाय बायदि प्रेयार खालामदों अके बिलिता थेंक इउ आदा आंनि थाखाय आरज खालामनायनि थाखाय इसोरा बोर होथों आमेन अके आमेन थेंक इउ सो माच अके अब्ला आङो नोंथांमोननि थाखाय खेबसेनो आरज खालामनि ना जायफ्रानोखि एग्जामनि थाखाय आरज खालामबाय आच्छा सोरां अके ब्रादार आंनि गोदोना सानायाबो नों प्रेयार खालामना होनायनि उनावनो मोजां जाथारबाय थेंक इउ सो माच इसोरा बाख्नाय जादों जिसुआ बेबायदिनो अराय लोगोसे थाथोंसै ब्रादार अके प्रेज द लर्ड बेबायदिनो शेयार खालामनांगौ दे आंनो नङाब्लाबो नोंनि नसुंसेनि मानसिफोरनो शेयार खालामनांगौना इसोरनि बेबायदि गेदेर खामानि मावनायखौ गेदेर महिमाखौ आरो दै इसोरा मिथिगौ बेनिखायनो इसोरनिफ्राय जों जेब्ला अननायखौ मोनो बे अननायखौ जों गुबुननो फोरमायनांगौ लिना इसवारी आंहा फिसा सानैजों हाबा जानाय बैसो जाबाय अके फिसा सानैया हाबा जानाय बैसो जाबाय जेन' बिसोरो मोजां जिउनि लोगोरिखौ मोननो हानाय बादि
आरो इसोरखौ गिग्रा जानो हानाय बायदि आरो मोजां जबखौनो मोननाय बायदि बेफोर गासै बिसाफोरनि थाखाय नों फंबाय अके नों फंबायनिसिम इसोरनियाव आरज खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय God bless you अनजाग्रा फंबाय अके थेंक इउ सो माच आबलिना इसोरे थेंक इउ सो माच लाइभआव फैनानै आरज खावलायनायनि थाखाय आच्छा प्रतुल दैमारि गाबोन लाइभ फैगोन नामा अके आं सेस्था लागोन गाबोन ना माने बे साननैसो गाबोन सेस्था लानाय गुबुन मोनसे मण्डलियाव मोनसे प्रग्राम दं युथनि बेयाव आं आलासि लिंहरदों बेयाव आं थांगोन बेनिखायनो जुदि सम मिलायोबाथाय आङो बाहागो लागोन आरो दे जेनि दादा आंनि हाबानि थाखायबो आरज खालाम 18आव दादा अके हाबायाव लिंहरा नामा थेंक इउ जागोन दे ओरैनो दे निबाम बर अके आदा आं उमा खाख्लारि आङो लोगोआव जानायथा लादों अके जानायथाव लादोंना अके आरज खालाम आंनि सानाय सुनायनि थाखाय जाहाथे थावखौ लानानै गायो अके निबाम बरि अके आं लास्ट आरज बेनि उनाव आं मोनसेल' आरज खालामसिगोन आं बयनिबो थाखाय आरज खालामगोन बे समाव आङो उमा ना थास' उमा खाख्लारिनि थाखाय आरज खालामनि जि जानाय थाव लादोंना हालेलुया हालेलुया गोथां आरो गोथाव अनखौ इसोर आफा नों आफाखौ दानो बे समाव हामबायदों मानो नोंनि गेदेरथाव अननायखौ मोननायखायसो बे मोजां समखौ जों नोंनो होबाय नोंखौ गाबज्रिनो जोंनि दुखुफोरखौ नोंनो फोरमायनो जोंनि गाबनायफोरखौ नोंनो फोरमायनो प्रभुआ जोंनि गोसोनि बायग्लिनायफोरखौ मेंनाय गोरोबोफोरखौ जों नोंनियाव गथायनो थाखाय बे मोजां समखौ होनायनि थाखाय नोंखौनो हामबायदों बिश्वासके बे समाव गथायदों प्रभुआ जाय उमा खाख्लारि बे दिनै मोदोमनि देहानि गोबां सानाय सुनायजों बियो भुगिनांनानै दं प्रभुआ बे दिनै नोंखौ फोथायदों आरो नोंनि फोथायनायनि गेजेरजों नोंनि आथिं गुदियाव फैदों प्रभुआ बेनि गासैखौबो नों नाजावदो प्रभुआ नोंनि गोथार जिउजों बेनि जिउआव नों स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदाखोजों बिनि गासै अखुस्थ देहाफोराव नोङो स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों गासै बेनि देहायाव नोंनि बिलिरदो प्रभुआ नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ बेनि जिउआव नोङो थानो होदो प्रभुआ नोंनि अननायखौ बेजों लोगोसे थानो होदो नोंनि बोरखौ बेजों लोगोसे थानो होदो नोंनि गेदेर महिमा बेनि गेजेरजों नुजाथिगोन जों फोथायदों प्रभुआ जि नोंखौ फोथायनाय आसा आरो बरसा लानानै जि थाव लाबाय प्रभुआ बे थावखौ नोङो गोथार खालामदो नोंनि गोथार जिउजों नों बे थावखौ नों स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोजों बे थावखौ नोङो गोथार खालामदो प्रभुआ नोंनि गोथार आगदा आखाइखौ बे थावाव नोङो दांदो प्रभुआ नोंनि गोथार जिउजों बे थावखौ नों स्पर्श खालामबाय नोंनि गोथार आगदा आखाइजों नों बेखौ दांबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबायनो बेखौ जाय जायगायाव फोनगोन गासैबो अहसि आत्माफ्रा गोजान जागोन आरो बेनि सैनांनाय सानाय सुनाया सोखा जागोन प्रभुआ जों फोथायदों बे थावनि गेजेरजों नोंनि गेदेर महिमा नुजाथिगोन आरो बे नोंखौ सायख' होनो हागोन बावैनो बे नोंखौ सायख' होगोन प्रभुआ नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ बिनि आत्मायाव नोङो थानो होदो बिनि गासै देहा सोलेराव नोङो स्पर्श खालामदो नोंनि गोथार जिउजों बिनि गासै देहाफोराव नोङो स्पर्श खालामदो प्रभुआ हामबायनो जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बिश्वासके जे उमा खाख्लारि बिनि गासै सैनांनाय देहाफोरखौ नोंनि आथिं गुदियाव लाबोबाय नों बेखौ सुस्रादो प्रभुआ बिनि मेंनाय देहाखौ नोंनि आथिं गुदियाव लाबोबाय नों बेखौ जिरायहोदो प्रभुआ बिनि बायग्लिनाय गोसोफोरखौ नोंनि आथिं गुदियाव लाबोबाय नों बेखौ लुखांफिनदो प्रभुआ जेब्लायबो नोंखौ गिग्रा मानिग्रा जानानै जिउआव दावगालांनो हानाय बिनि बोरखौ होदो प्रभुआ हामबायनो समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय आरो बिश्वासके बे थावखौ नोंनि आथिं गुदियाव गथायबाय प्रभुआ नोंनि आत्माजों बेखौ नों स्पर्श खालामबाय नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ नों बे थावाव थानो होबाय नोंनि गोथार आगदा आखाइजों नों बेखौ दांबाय आरो बेनि गेजेरजों गेदेर महिमा नुजाथिगोन जों फोथायबाय हामबायनाय जों गुसुं आरज आसल बासायग्रा ख्रिस्ट जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ
आच्छा आच्छा हिमानि बसुमतारी नोंनि बाथ्राफोरखौ खोनासंब्ला गोजोन मोनो फंबाय थेंक इउ सो माच बोहैथि बसुमतारी इसोरा बाख्नाय जाथों दादा आंनाबो दाखाल नोंजों सिनस्रि सानायनि बिजानाया सागादों थेंक इउ दादा गड ब्लेस यू अके थेंक इउ इसोरा बाख्नाय जाथों गासिबो क्रेडिटआ इसोरनियाव थांगोन आरोना जोङो इसोरनो गथायनो हायो जों मिथिहोनो हायोल'सो ना नाथाय खामानि मावग्राया इसोरासो गोथार जिउआसो बेनिखायनो जों इसोरखौनो हामबाय होनो गासैनिबो थाखाय नोंथांमोननि जिउआव जिखिनि इसोरा सायख' होबाय नङा होमबा इसोरखौनो जों हामबाय होनो आरो जेरै ओइ फंबाय आंनि थाखाय आर'ज खालामदो आंनि वाइफ बहा दङ जेबो मिथिया अके दा गोदाव सोराव जादों बिसोर सानैखौ लानानै बिसा सानैखौ लानानै अके जों बे समाव आर'ज खालामनोसै जोबनायनि नोंथांमोननि थाखाय जायफ्रानोखि गथ'फोरनि फरायनायनि थाखाय आर'ज खावलायबाय गासैखौबो जों गथायगोन नोंथांमोननि जिउनि थाखाय मनिसा आंहा थालांबाय दादा अके आं एबार खेबसेनो खालामसै दे बेनि उनाव जों फोजोबनोसै 9टा जानोसै नालाय आङो 2 घन्टायानो जानोसै 1.5 घन्टा जाबाय मथा मथि जोङो लोगोसे नोंथांमोना गोसोजों आर'ज खालाम हालेलुया गोथां आरो गोथाव नोंखौ इसोराफा नों आफाखौ दाननो समाव बेनिनो हामबाय होनदों जोंनि गासै हाबाफारियाव नों थाबाय नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ जोंनो थानो होबाय जोंनि आत्माफोराव नोङो खोथा बुंबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों फोरबो आफा नोंनि गेदेर सायख' होबाय जायफोरा बेनि थाखाय बे नोंखौनो हामबाय होनदों दानो बे समाव गथायदों फोरबो आफा जायफोर बेक्तिफोरा दिनै गावनि गथ'फोरनि थाखाय जि आनजाद सोलिगासिनो आरो सोलिगोन फोरबो आफा 15 तारिखनिफ्राय 17 तारिख गासैखौबो नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा जाय आसा आरो बरसा लानाय गावनि गथ'फोरखौ फोरोंदों बिसोर जिउआवहाय दावगालांनो हानाय बिसोरनो बोरखौ होदो फोरबो आफा जायफ्रा आनजाद लिरगोन फोरबो आफा बेनि थाखाय जि थाम-थिम जादों फरायगासिनो गोसोआव लानानै गोहोफोरखौ होदो गोसोखांनो हानाय गोहोफोरखौ होदो आरो बिसोरखौ नों मोजां देहा होनानै फोरबो आफा मोजां साननो हानाय मेलेमफोरखौ होनानै बिसोरखौ नोङो खांदो आरो बेंदो फोरबो आफा मोजाङै मोजां बिसोरो आनजादखौ होनो हागोन मोजां रिजाल्ट खालामनो हागोन देरनानै उनाव नोंनि सायख' होनो हानाय बिसोरजों नोंनि आशीर्बाद आरो बोर आरो अननायखौ थानो होदो फोरबो आफा दानो बे समाव गथायबावदों फोरबो आफा जायफोर बेक्तिफोरा दिनै संसाराव गावनि थांनानै थानायनि थाखाय जि राहा लामा नागिरदों गासैखौबो नों आफाया मिथिगौ बिसोरखौ नोंनि अननायजों बेंदो आरो दैदेनदो फोरबो आफा आरो गोबां न'खराव दिनै समस्या गावनि हौवानि गेजेराव हिन्जावनि गेजेराव फोरबो आफा थांनानै थानायाव गोबां जेंनाफोर दं गासै समस्या जेंनाफोरखौ नोङो नाजावदो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव नोङो गोजान खालामदो फोरबो आफा नोंनि गोथार जिउजों बिसोरनि न'खरफोरखौ नों बेंदो बिसोरनि आत्माफोराव नोङो खोथा बुंदो फोरबो आफा नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ बिसोरनि जिउआव नोङो थानो होदो बिसोरनि न'खरफोराव नोङो थानो होदो फोरबो आफा बिसेसके बे समाव गथायदों फोरबो आफा जायफोर बेक्तिया गोबां देहानि सैनांनाय भुगिनांनायजों बिसोरो दिनैहाय सैसोनांनानै दं गासैनि जिबनखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबो आफा नों आफाया मिथिगौ बिसोरखौ नों नाजावदो नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ बिसोरनि जिउआव थानो होदो नोंनि गोथार जिउजों बिसोरनि देहाफोराव नों स्पर्श खालामदो आरो सोखा जानायखौ होदो फोरबो आफा हामबायनो बे समाव जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय फोरबो आफा बिसासखि बे समाव गथायदों जाय आब'आ दिनै गावनि गथ'फोरनि जुलि जानायनि सम जाबाय होननानै बुंदों बेनिखायनो संसाराव थांनानै थानायाव फोरबो आफा जिउनि लोगोरि नांगौ बे नोंनि होनाय बायदि नोंनि सायख'नाय बायदि बियो जागोन मोजां जिउनि लोगोरि बिसोरनो नों नागिरनानै होदो आरो संसाराव थांनानै थानायनि राहा लामाखौ बिसोरनो नोङो खेवनानै होदो फोरबो आफा गासैबो नोंनि इच्छा बायदि जाफुंगोन जों फोथायदों हामबायदों बे समाव जोंनि आर'जखौ नोङो खोनासंबाय आरो जोंनि आत्माफोराव नोङो खोथा बुंबाय बेनि थाखाय नोंखौनो हामबायदों फोरबो आफा नों आफाया मिथिगौ जाय बेक्तिया दिनै गावनि बिसिया बबाव दं मिथिया होननानै बुंदों बेनिखायनो बे बिसिनि गोसोआव नोङो खोथा बुंदो फोरबो आफा नोंनि अननायजों बे गावनि बिसायखौ गोसोखांनो हानाय अनलायनो हानाय गोरोबलायनो हानाय गोहोफोरखौ नोङो होदो फोरबो आफा जायनि जिउआव गोबां समस्या गोबां जेंनाफोर दङ बिथांमोननि आत्माखौ नोङो सान्ति होदो नोंनि गोथार जिउनि लोगो लानायखौ बिसोरनि आत्माफोराव नोङो थानो होदो बिसोरनि जिउआव बिसोरनि आत्मायाव नोङो खोथा बुंदो आरो बिसोरखौ दैदेनदो नोंनि गोथार आगदा आखाइजों
बिसोरखौनो हमनानै दोबथिंदो फोरबो आफा हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज बाखि हरसे बानिखौ नोंनि आथिं गुदियाव गथायनानै सासेल' बासायग्रा ख्रिस्ट'फोर जिसुनि मुंनि बिबाय आमेन गोजोनथोंसै आदसा थिथि प्रेज द लर्ड अके प्रेज द लर्ड जन्सल नार्जारि आंनि जिउआव जोबोद दुखु दादा अके आरज दादा अके अन्नानै आंनो पार्सनेल मेसेजाव हरदो आङो दिनै फोजोबबाय आरो आंनि आरज खालामनायनि थाखाय थेंक इउ अके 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 मस्ट वेलकाम रिमल नार्जारि आर नार्जारि अके अके थेंक इउ अब्ला आंनि गोसो गोरबोनिफ्राय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि अननाय सिबिनायनि गोजोननाय खुलुमनायखौ जासिबाय इसोरा जों साफ्रोमखौ गासैबो खालामदों गाबोन सम जायोब्ला आङो लाइभआव फैगोन जुदि आं फैगोनब्लाथाय आं नोंथांमोननो मिथिहोगोन नङाब्लाबो नेक्स्ट डेआव आं फैगोन आङो हानायमानि लाइभआव आं फैनो नाजागोन आरजनि खावलायनाय हाबाफारि नङाब्लाबो इसोरनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों आं फैनो नाजागोन हामबायसै आंनि लाइभआव जाय जाय बाहागो लाबाय जोबजासे साफ्रोमखौबो आं गोसो गोरबो सिंनिफ्राय गोजोननाय जासिबाय थेंक इउ स' माच हिमानि बसुमतारी आमेन अके आमेन सर'नि राइट अके थेंक इउ स' माच प्रेज द लर्ड अनखा अके प्रेज द लर्ड अके हामबायसै अब्लाना जों फोजोबनोसै इसोरा जों साफ्रोमखौबो मोजाङै दैदेनदों अके सोरां नार्जारि गुड नाइट ब्रादार अके गुड नाइट टु थेंक इउ रनसुलि मोसाहाय थेंक इउ ब्रादार गुड नाइट आमेन अके आमेन थेंक इउ अब्ला बेबायदिनो इसोरनि अननायाव जोङो थाबाय थायोब्ला जिउखौ जों मोजां मोनो नङा होमबा जों गोसोखौ गोजोननाय मोनो जेब्ला जोंनि जिउआव इसोरनि आत्माजों जों सुफुंजागोन बेनि गाहाम रावफोरजों जोंनि जिउफोरखौ जों सुफुंनो हागोन जोंनि जिउआ गोजोननाय मोनो थांनानै थानायाव जों गोरलै मोनो जेसेबांखि दुखु फैब्लाबो दुखुआ जेबोआनो जाया जोंनि थाखाय ना दुखुआ जोंखौहाय बायग्लिनानै बुख्लायनानै दोननो हानाय नङा नोंनि जिउआव सैनांनाया नोंखौहाय बुख्लायनानै दोननो हानाय नङा मानोना बे गासैबो सैताननिफ्राय फैयो नाथाय इसोरा जोंनो बेफोरनिफ्राय गसंथानो जोंनो बोलो होयो आरोना जों जेब्ला इसोरजों थायो बेनिखायनो जों जेब्लायबो इसोरनि बाथ्रा बायदि बिनि रदाय बायदि जोङो इसोरजों जों नांथाबनानै थानो अब्ला जोंनि न'खराव जोंनि जिउआव जोंनि खामानि मावनो लानायफ्राव इसोरा जोंखौ बोर होगोन आरो दैदेनगोन अब्ला गोजोननाय थाबाय बाबु अके थेंक इउ सुदेम नार्जारि थेंक इउ स' माच अनसुमै सरगियारि आमेन अके आमेन मिलिन माराग अके आमेन थेंक इउ स' माच जन्स पल नार्जारि नाइट दादा अके गुड नाइट टु अब्ला हामबायसै इसोरा जों साफ्रोमखौ गासैबो खालामथों आरो दैदेनथोंसै गुड नाइटसै बाय बाय